आसामखौ बायदि बायदि बिथिंजों जौगाहोनायनि थांखिजों बे समाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ गोबां हाबा मावबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बे असिलायैनो गासै आसामाव थानाय रांखान्थि लोरबां आइजो माहारिफोरखौ रांखान्थि बिथिंजों बोखांनाय आरो रांखान्थियारि बिथिङाव आसामनि आइजो माहारिफोरखौ गोख्रों खालामनाय थांखिजों आरो थांनाय ल'कसभा बिसायख'थियाव खोथा होनाय बायदि दिनै फिन अरुणोदय 3.0 बिथांखिखौ दिसपुरनिफ्राय भार्चुएल अनलाइन कनफारेन्सनि गेजेरजों अरुणोदय बिथांखिखौ बेखेवना होयो, जायनि गेजेरजों आसामाव थानाय आइजो माहारिफ्रा बेनि गेजेरजों एसेब्लाबो रांखान्थि बिथिङाव जौगानाय फैगोन होनना बुंथियो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। दिनै बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानैनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव बाजारनि नब्लाङावबो अरुणोदय 3.0 फोसावनाय हाबाफारिखौ अनलाइननि गेजेरजों आइजोफोरनो दिन्थिनाय हाबाफारि जानानै थाङो, जेराव MP जयन्त बसुमतारी, EM रनजित बसुमतारी, चिरांनि जिल्ला बेंगिरि प्रफेसार बिजया भास्कर रेड्डी, MCLA अमर बसुमतारी बिथांमोनहाबो बाहागो लायो। এক অন্যতম অঙ্গ হিসাবে सरकारनि बिथोन बादियै दिनैहाय चिरां जिल्ला डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशननि बानजायनायाव काजलगावआव 3.0 अरुणोदय आसनि बेखौ मुख्यमन्त्रि एबा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीनिफ्राय सारा आसामाव लन्च खालामदों। दिनै बे हाबाफारियाव थानो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना जे अरुणोदय आसनि बे आसनिया दिनैनिसिमाव वमेन एम्पावारमेन्ट जिफोर स्किम दङ, दिनैसिम जिफोर लन्च जाबाय, बेनिख्रुइ गेदेरसिन नैबे अरुणोदय आसनि लन्च खालामनाया जों बुंनांगोन। मानोना बिनि सिगां बेबायदि एफाबां बुरजा मानसिखौ बोनथुमनानै बेबायदि आइजो जौगाखांनायनि हाबाफारि बा आसनिफोर मालाबाबो लानाय जायाखैमोन। दिनै जों नुनो मोनबाय जे दासिमाव 24,24,60,000 सुबुंफ्रा बे अरुणोदय 2.0 जों बोनथुम जानानै दङ। आरोबाव गोदानै जे अरुणोदय होनाय जागोन 3.0 बिनि गेजेरजों गासै 37 लाख थारमाने 37,40,000 बेनिफिसियारिफोरखौ बोनथुमनाय जागोन। आरो बियो जोबोद बाख्नायथाव मोनसे हाबाफारि। मानोना जोंनि गोग्लैसोनाय न'खरफोर दङ, गोग्लैसोनाय जोंनि आइजोफोर दङ, जायफ्रा न'खरखौ हाया गावनि न'खरखौ सामलायगासिनो दं। बेजों निस्सय बे आसनि होनानै आरोबाव जायफोर दुखिया न'खरफोर दं, गोरिब न'खरफोर दङ, गैजारोङिफोर दं, बिथां आइजोमोनहा न'खरखौ मोजाङैनो बेंनो हागोन होननानै आङो फोथायो। मानोना 1,250 रां मोननाय जायो बेजों, आरो बेजों मायाव खरस खालामनांगौ बेखौ सिदा-सिदियै मोनसे बिथोन होनाय दङ, बेबायदि निस्सय खालामगोन। आरो बेजों लोगोसेयैनो खाद्य सुरक्षा आयेननि गेजेरजों दिनैहाय रेशन कार्ड होनायनि जिफोर हाबाफारि 19,92,136 थारमाने 19,99,167 गोदानै मोनसे रेशन कार्ड होनाय जागोन। बिनि गेजेरजों फुड सिकिउरिटिया निस्सय जागोन। मानोना उखै जानानै थानांनाय गोबां न'खरफोर दङ, बिथांमोना बिनिफ्राय रैखाथि मोननो हागोन। दा बियो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि बयनिख्रुइबो बारग'सिननाय बयनिख्रुइबो साबसिन सासे गिबि मन्थ्रि, जाय बिथाङा दिनै बे हाबाफारिखौ लादों। बेनिखायनो आङो रेशन कार्ड मोनगिरि बिथांमोननि जानानै आरो अरुणोदय आसनि मोनग्रा बिथांमोननि जानानै आं बिथांखौ रोजा रोजा साबायखर जासिदों। सिडली बियाब हिसाबै नैबे 3.0 अरुणोदय बिथांखियाव साबेसेसो बेनिफिसियारिफोरा मुलाम्फा जानो हायो? अरुणोदय 1.0 आव 14,000, अरुणोदय 2.0 आव 17,000, गासै मोननैजों 31,000। आरोबाव जुदि दा 10,000 खरि जुदि जों मोनबावनो हायोब्ला अब्लाना 41,000 बे समस्थिनिफ्राय मोननो हागोन। आरो बेजों आं फोथायो जे जोंनि
आइजोफ्रा बिमाफ्रा जिफोर खस्थ' मोनबाय थादोंमोन न'खर सामलायनायाव फिसाखौ सामलायनायाव बेजों बिथांमोना जोबोरैनो उदां जानो हागोन गावनि रांखान्थि बिथिङाव बा देहाखौ लाखिनायाव जिफोर जाग्रा आदार मोनजानांगौ बेखौ बिथांमोनहा मोनजानो हागोन होननानै आङो फोथायनाय।